गुबुन मोनसे भिडिअ आं नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। नोंथांमोना बे भिडिअ माने आंनिखौ पार्ट सिस्टेम बनायनाय जादों। बेयो पार्ट 2 लोगोसे आरो पार्ट 1 खौ नोंथांमोना नुवाखैब्ला चेनेलाव थांनानै नायब्लानो जाबाय। पार्ट 1 दङ, बेखौ थांनानै नायब्लानो जाबाय। मानोना आं पार्ट 2 पार्ट 1 बनायनायनि जाहोना जाबाय माने भिडिअआ एसे गोलाव जानायखाय ओंखायनो आं पार्ट हिसाबै बनायनाय जाबाय। नोंथांमोना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बे लांगा दख'ना जोंनि बर' हारिनि बेयाव खमसे खम 20तासो दखान दङ। नायलांबाय थाबानो जाबाय। आं फाइनालि दायो बे स्टेज प्रग्रामनिफ्राय आं दायो बिथिं ओंखारबोबाय। बेयाव नै नुदोंना बेयाव डिजाइन खालामनानै दोनदों लाइनजों। लोगोसे बेयाव गोबां सुबुङानो माने बेयाव फटक लादों। माने बेयाव फटक लानो थाखाय मोनसे डिजाइन खालामना दोनदों दैजिं फेस्टिभेलाव। स' लाइटनि थाखाय जोबोर समायना नुदों, नङा होमबा? लोगोसे आंबो सानदों माने बेनि सिङाव हाबनो नामा सानबाय। आंबो सिङाव हाबदों। गोबां मानसिफोरानो फट' लागासिनो। आंबो फटक लागोन दसे उनाव। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गोबां सुबुङानो नै फट' लादों। आं हारसिं बेरायगासिनो दा। नै गुबुनफोराबो माला जरानि बेरायगासिनो। सोरबाबा फटक लादों, सोरबाबा बायदि रोखोमनि, सोरबा DSLR केमेरा लादों। मा होननानै बुंनो होनबा, नङा होमबा? बैनो मेना। ओमफ्राय बिदि हिजों डिजाइन खालामनानै दोनदों लाइटआ बरिया कालारजों। सुपार हारसिंनो दायो आङो फटक लानो। नोंथांमोना नायदों आं फट'खौ मोनसे थिखांदोंमोन। मोजां नांदोंबा अननानै बे फट'खौ कमेन्ट हरबानो जाबाय। ड्रिमलेन्ड नेशनेल ट्रेड एक्सपो बेयाव आं दायो हाबनो नागिरदों। गोबां भिर जागासिनो नै नुहुरदोंना गोबां भिर। आं दायो बे गेटथिं हाबगोन। आं दायो बे मोनसेथिं हाबगोन, एसे खम। सिङावथ' जोबोर भिर जानो हागौ हाबदोंनि, नङा होमबा? आं दायो एक्सप'आव हाबदों। नायदोनि मा दङ मा गैया। मा दङ मा गैया बेयाव नोंनिया गोरोन्थि जादों नामा भिडिअ? बेयाव गोबां रोखोमनि बेयाव जों नुनो मोनगोन। बेयाव बायदि रोखोमनि जों सलानिफ्राय लानानै बायदि रोखोमनि जों बेयाव एक्सप'आव मोननो थांगोन। नाथाय बेसेना एसे बारा, एसेबो खमायनो नागिरा। आं हले बायनोनो गोसोखौनो जाथारा माथो। आया एसे दाम आरो बे एक्सप'फ्राव। अब्लाबो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। जोबोर मानसि भिर जागासिनो। आं दायो बेयाव हारसिंनो बेरायगासिनो। उपाय गैया, हारसिंनो बेरायनायानो साबसिन दा।
गुबुन लोगो थायोबा आं बावदोंसो जा फंबाया मोनसे टुपि बिहरदोंमोन बे दैजिं फेस्टिभेलनिफ्राय टुपि बियो आंखौ बुंहरदों माने आदा मोनसे टुपि लानानै फै होननानै आं दायो टुपि बायनो थांनो नागिरदों दखानाव बेसे लायो आं सोंना लागोन दखाननियाव माबायदि कालारनि लागोन जादों नाथाय मोनसेल' सेलेक्ट खालामगोन आंनो मोनसेनोखा जायखौ सेलेक्ट खालामो लोगो लोगो लाखाबाय आं दायो बे टुपिखौ नायदों बेखौ पसन्द जाबाय बे टुपिखौ फंबायनि थाखाय बेखौनो लांगोन माने बेखौ दामखौ बुंदों 150 कम নহয় हा 80 100 অকমানো কম নহয় না কি আছে ইয়াতে একোই নাই দেখোন অলপ কম ল 80 ল হা 80 ল so बेखौ बिथांमोना 100 बुंदों लानोसै नङा होमबा फंबाया बेयाव सिथाबदो अब्लाबो लांनोसै आं बे टुपिखौ पसन्द जाबाय बेखौनो लानोसै आङो बे टुपिखौ नै लाबाय बे टुपिया बिनो आं पेकेटाव सोनानै लाबाय आं बेखौ दा लाबाय आं दायो नेक्स्टआव थांलायनोसै नेक्स्ट माने बेयावनो आरोना बेयावनो थाबायथिंबाय थागोन हारसिंनो नै मुजा फानगासिनो बेयाव मुजा टुपि बायदि रोखोमनि सलाफोराबो दे नायबाय था नाय आंनो फैसा गैयालै बायनो बरे मानसिफोरा गोबां मानसियानो बेयाव हाबफैदों नै बरे बिथिंबो गासिबो मानसि गोजा आंनो फैसा थानायबाना आं नांगौ खिनिखौ बुथुम जुमनानै लांगौमोन बरे फारसेनिफ्राय सौख्रुजोबना लांगौमोन आं नियाव पुतुला फानदों नै बा गथ' फिसाया माला बिदो दांलै बिफानियाव बिदो रखम नांदों ओइ पापा फाल्तु नङा दै बेसे जागोनबा मासे बिउटिफुल बेफोरलाय आयु मोनसेबाबो लांगौमोनलां आं फैसा थानायमोनबा फाइनाली आं नोंथांमोननियाव बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय मानो होनना बुङोब्ला आं बे ब्लग भिडिअ आं गासैखौबो आं नोंथांमोननो ब्लगखौ बे जायगाखौ गासिखौबो कभार खालामजोबनो हायासै मानो होनना बुङोब्ला आं बेयाव मोनफैनाया मोनादैसो मोनफैबाय मोनादै मोनफैनानै आं माने कभार खालामजोबनो हायासै मानो होनबा आं जायगाखौ एसेबां माने बिथिंबो थाबायजोबनाया हारसिङै हाया ओंखायनो आं सानबाय माने नोंथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय आंखौ जाहाथे नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरो लोगोसे बे ब्लग भिडिअ माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय मानो होनना बुङोब्ला एसेबां रोंगौथि नङा आं ब्लग भिडिअ बनायनायाव बेफोर आंनि फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ दैजिं फेस्टिभेलाव आसा खालामो नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामगोन मानो होनना बुङोब्ला आंनि चेनेला एसेबां दावगानाय चेनेल नङा फिसा चेनेल ओंखायनो नोंथांमोना सापर्ट खालामबाय थायोब्ला बेफोरबायदिनो आं भिडिअ होबाय थानो नाजागोन आं भिडिअखौ फोजोबनोसै लोगोसे आरो दैजिं फेस्टिभेलखौ दिनै जोबथा सान बेखिनियावनो आं भिडिअखौ फोजोबनोसै नेक्स्टआव लोगो हमलायनोसै बेखिनियाव फोजोबबाय बाय